আজি যেটো পেন্ডেল ওপেনিং কাৰ্যসূচী ইয়াৰ কাৰণে পেন্ডেল ওপেনিং কাৰ্যসূচীৰ কাৰণে আমাৰে সৰাইবিল ব্লক পেৰেণ্ট কমিটিৰ সন্মানীয় সভাপতি মহোদয়ক অনুৰোধ কৰিলোঁ তাৰ আগত এখন ফুলাম গামোচাৰে ছাৰক সম্বৰ্ধনা দিয়াৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ। ধন্যবাদ আৰু কাৰ্যসূচীটো আগবঢ়াৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ। गिबियावनो खुलुमबाय नमस्कार সকলকে আজিৰ আমার এই বৈশাগু পূর্ব মানে রঙালী বিহু আমার সরাইবিল ব্লক ইউথ অর্গানাইজেশন করা এইখন ফাংশন বে गेवलां मेला बा रंजासालिखौ आङो बेखेवनायनि सिगां जोंजोंनो सारियाव गसंफाफैनाय जोंनि जिल्ला आफादनि बायदि रोखोम बिबानाव थानाय आरो जोंनि सराइबिल ब्लक कमिटिनि आंजों लोगोसे बायदि रोखोम बिबानाव थानानै बे दिनैनि जोंनि बैसागु फोरबो रंजानाय बे रंजानायाव गासैबो बाहागो लाफैनाय जोंनिनो दाब दाब प्राइमारिनिफ्राय आफादगिरिजों लोगोसे बायदि रोखोम बिबानाव रुजुननानै खामानि मावबोबाय थानाय गासैबो नोंथांमोनखौ आंनि गोदान बोसोरनि बांला केलेन्डारनि देग्लायनि गोदान बोसोरनि जे रंजासालि बैसागु फोरबो बे फोरबोखौ जोङो दिनै हाब्रुबिल गामिनि इउएन गेलेग्रा फोथाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मुङै जे दोनजानाय गेलेग्रा फोथाराव जोङो गाहामैनो गोसो होसारै रंजानो नागिरदों बैसागु फोरबो फालिनो नागिरदों। बे फालिथायाव नोंथांमोनखौ गासिखौबो गोसो गोरबो सिंनिफ्राय गोसो होसार होसार रंजानो थाखाय आङो खावलायनायजों लोगोसे बे रंजासालिखौ आङो दिनै बेखेवनानै होनो थांगासिनो दङ। ओंखायनो आङो नैबेखौ दिनै बेखेवबाय आरो नोंथांमोननो रंजानो हगारनानै होबाय। गोजोन्थों। गेजेराव थुवाखै दा मोसाबा थुदो दे गेजेराव आंखौ नायनानै Sona mainau somaya modora gontong khandini megon bergogo raujungbo nai somjaya nong raujungbo nai somjaya gainanggo gaigोन नांज्राबवा बाराखौ थेवबो गारनो हाया आंलाय देलायनायखौ थेवबो गारनो हाया आंलाय exclamation over here. Boy, remember, they are bar, managers of the money, but Islam or learning in Mao, they meeting here on the way. But if you have below after Sanake, this is a local arcane. Then I got in Sabbath. Boys, you know, Banglago, but you come on a video. Sassy Spanish, you don't say any artist to figure. जोंनि बे ओनसोलाव थानाय
जोंनि फंबाय बिनानाव जाखांफुनाय बिथांमोनखौ थुलुंगा होनायजों लोगोसे मोनसे रंजाखांहोनो थाखाय आरो मोनसे जोबोद मोजां खौरां जोंनि थाखाय फैगासिनो दङ थांनाय बाराव दाखालि जों नुबाय जे आसामाव बिहु जि डान्स बिहु जि मोसानाय बेखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड बेवहाय दोननो हाबाय नाथाय फैबाय थानाय समाव जोंनि रंजालि बैसागु जों लोब्बा लाखिनानै Great